खुलुमबाय। स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। थारैनो जोंनि बर' समाजा माबे लामाजों आवगायलांनो नागिरदों, जेराव दाब दाब जायगायाव फुजा मेलानि मुङाव हर सान जुवानि आद्दा सोलिबाय थानायखौ गोबां नुनो मोननाय जादों। हरखाबै मानि बार बारदों एबा हरखाबै जोंनि बर' समाजाव मानि दोहौ जागासिनो दं, जेराव फुजा मेलानि मुङाव फुजा मेला होनायनि मुङाव गोबां जुवा होनायनि नुथायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जाय समाव बर' हारिनि गोबां माहारियारि आफादफ्रा जाय बर' समाजखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय, जाय बर' समाजखौ गोग्गो समाज दानो थाखाय हर सान खामानि मावनानै नांथाबगासिनो दं, बेबायदि समाव सोरनि थुलुंगा मोननानै दाब दाब जोंनि जायगायाव एबा दाब दाब बिटिआरनि जायगायाव हर सान जुवानि आद्दा सोलिगासिनो दं? मख'जाथावदि मोनसे समाजखौ फोसाबनो थाखाय सरकारनि गोनांथि गैया। मोनसे समाजनि गुबुंलेखौ फोसाबनो थाखाय सोरबा दैदेनगिरिनि गोनांथि गैया। बे गुबुंले जानाय समाज एबा बेफोरबायदि जुवानि आद्दाखौ होबथानो थाखाय मोनसे समाजानो गोबां एबा मोनसे समाजानो बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ होबथानो हायो। बेफोरखौ लानानैनो बर'नि एबा बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया गोबां मानि बाथ्रा बुंदों, जेराव मोनसे समाव बेफोरबायदि जुदि हर सान बिटिआर ओनसोलाव जुदि बेफोरबायदि जुवानि आद्दा सोलिबाय थायोब्ला बर' हारिया माबे लामाजों आगान सुरगोन एबा माबे लामाजों थांगोन, बेखौ लानानै मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा गोख्रों बाथ्राखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों, जोंनि खौरांनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दंदि बिटिआरनि दाब दाब जायगायाव जुवानि आद्दाया हर सान सोलिगासिनो दं। जेरावखि जाया मानो मोनफ्रोमबो जिल्लायाव बेफोरबायदि खना खनला जुवानि आद्दाया थाद'नाय गैयै सोलिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो जोंनि बर' समाजा मानि थाखाय बेफोरबायदि जुवानि दोहौखौ लाना फैदों हमनो हायाखै। आरो बेफोरखौ लानानै, बेफोरखौ होबथानांगौखौ लानानै मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा मा फोरमायदों, जों फै बिथांनिफ्राय आबुङै जों खोनासंना लादोनि। बेफोर मोनसे समाजारि जेंना आरो बे समाजारि जेंनाखौ जों गावनो बानायनोबो हायो, जों फोजोबनोबो हायो। गोबाव सम, हमना ला बोसोरब्रैसोआ बेखौ जोङो नुवाखैमोन। दायो जिहेथु बेयो जाफिनदों आरो बियो मानो जाफिनदों होननानै बुङोब्ला निस्सय जोंनो लाइ होदों। दा बेबायदि खामानिखौ लाइ होनाया बारा थिग नङा, मानोना दिनैनि दिनाव जोङो सुबुं सम्पद बानायनांगौ। गासै बिथिङावनो जोङो जोंनि फरायसाखौ जोङो सम्पद बानायनांगोन। जोंनि न'खरनि जेनोखि सुबुं बिथांमोना माने न'खरनि रांखान्थियाव गोसो होनांगोन। फ्राय गासैबो माने खामानि दामानियावसो जों गोसो होनांगौ। आरो बेफोरबायदिया जेब्लानोखि जागोन, समाजा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौनि गिनांगौ थायो। बेखायनो जों खावलायगोन जायफोर बेफोरखौ थुलुंगा होदों, जाहाथे बिथांमोना एसे नोजोर होयो, मानोना बेफोरो हारि दानायाव हेंथा जागोन। बर' हारिखौ बड'फाया जेरैबायदि बुंदों, माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा, बे गेरेमसा हारि दानायाव बे गोख्रों मोनसे हेंथा जागोन। जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथाखौ जों मुलुगाव गोसार होनायाव, मिथिहोनायाव बेफोरो मोनसे गाज्रि गोहोम खोलैगोन। बे बाथ्राखौ जों नुनो मोनो। बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय, जायफोर बिथांमोना बेखौ लाइ होदों, बिथांमोना एसे सानै हयै जाहाथे जि जाबाय जाबाय, बेनिफ्राय लासैनो बेखौ आरोबाव बन्द' खालामफिनो, बेखौ जों खावलायदों।